बेरेखा ससियेल मिडियाफ्राव बुंनाय आरो आंजों थानो गोसो गैयि आंनिफ्राय बोरै बियो खारग'नो हानाय बेफोरो मोनसे बिनि गोसोआवहाय बिराद प्रसेस सोलिबाय थादों। बिनि थाखायनो बियो मोनसे प्रमान नागिरनो। खुलुमबाय लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव एनिथिं एमजिनि सायाव गावनि अनसुलि बिसिया मा बुंदो खोनासंलांदो। आंनि सायावहाय बियो मा खालामदों, आंनि मबाइलखौ बियो हेकिं खालामदों। थेवबोनो जेब्ला आं मास मोनबा सिगांनिफ्रायनो जेब्ला आं मोनथिदों बियो आंनि मबाइलखौ हेकिं खालामदों, आं बिखौ अपेन चेलेन्ज होदों। नों आंनि चाहे जेसेखिया नोङो आंनि मबाइलखौ नों हेकिं खालामा मानो, नों जेसेखिया हास्थाया मानो, नों आंनियाव जेबो गोरोन्थिखौ मोननाय नङा आरो आं नोंखौ माब्लाबाबो आङो थैनानै थांजासे आं नोंखौ डिभर्स होआ होननानै आङो बुंदों। मानोना बियो आंनिफ्राय गोजानाव थायो। बियो सम सम बियो फैथियो, फैनानै बियो माबा मोनसे गोरलै गोरलै बिसयफ्राव बियो बाहाना नागिरफैयो, रागा देखायो आंनि सायाव अत्याचार रागा देखायनानै बियो ओंखारनानै थांथियो। बिनिफ्राय बियो मा होनो गोबां बियो फन हरा, सप्ता खनसे फन हरा, 10 दिन फन हरा, नै बेफोरबादि बियो खालामो। ओमफ्राय आंनि मबाइलखौ हेकिं खालामै खालामै बियो नायबाय थायो आरो जमै थायो। माब्ला मोनसे दाय मोनगौबा, माब्ला मोनसे दाय मोनोबा बे दायखौ देखायनानैहाय नोंथां रायजो राजाफोरनि मोखाङाव देखायनानै आंखौ गाज्रि होननानै आंनिफ्राय बियो गोजान जानगारनो हागोन, खारग'नो हागोन बे रिलेशननिफ्राय बियो नागिरबाय थादों। मानोना आंहा बेफोरबादि गाज्रि सोमोन्दो रावजोंबो गैया आरो हाबा जानायनिफ्राय दिनैसिमावहाय आङो सासे बिमा जालायबाय, आंहा बेफोरबादि गाज्रि सोमोन्दो लाखिनाय रावजोंबो गैया। थेवबोनो बियो दिनैहाय जेब्ला आङो गथ'आ लोमजायो सायो, गथ'नि थाखाय नांगौ समावहाय जेब्ला बिफा हिसाबै बिखौ आङो फन हरो, लिंहरो सम सम, बियो आंखौहाय माबादि बियो आंखौहाय बुंहरो जाहैबाय मा होनो माथोखाय आंखौ मानो नांगौ, आंखौलाय मानो नागिरदों, आंखौ नाङाब्रा, नागिरनाङा नोङो, नै बेफोरबादि खोथा बाथ्रा। नों गावनि जायगायावनो नों गुबुन हौवाखौ नायनानै नोङो हाबा लाफिनदो, नों बेलेग हाबा लाफिनदो, नोङो जायखाया नोंखौहाय हेफाजाब होनाय, जायहा नोंजों लोगोसे थानाय, नों बेबादि मानसि नायनानै नोङो हाबा लाफिनदो। नै बेफोरबादि आंखौ बियो बारंबार आंखौ फोर्सफुली बियो जबरदस्ति आंखौ थोनबाय थायो। आङो जुदि गुबुन बेलेग हौवाफोरजों जुदि आंहा सोमोन्दो दङब्ला दिनै आं एनिथिं एमजे निसिम आं बुङो जे दानो इमिडिएट आंनि गासैबो कल लिस्टखौ नोङो लानानै नों होनांगौ। आं सोरजों रायज्लायो, कय घन्टा रायज्लायो, मा रायज्लायो, नों बेफोरखौहाय नोङो होनांगौ। बिनिखायनो ओरैनो आंनि मोखांखौ बा आंनि इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय, गाज्रि देखायनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय जुदि नों बेफोरबादि खालामोला बे मोजां जानाय नङा। बिनि थाखायनो मा रायज्लायो आङो, सोर साबसे बेलेग बेलेग हौवाफोरजों रायज्लायो, आंनि कल लिस्टआथ' नोंनाव थाजोबगोन ना, नोंथ' आंनि मबाइल हेकार। नों दिनै मबाइलखौ हेकिं खालामनायखायसो मैयानिबो जे रायज्लायदों बे गोदान नाम्बारखौहाय फन थुनायावहाय नोंनियाव बियो गासैबो इनफरमेशना सहैदों आरो नोंनियाव रेकर्डा थादों। थ' बेबादिनो आं सोर साबसे हौवाजों रायज्लायो आरो आंहा मा गाज्रि सोमोन्दो दङ सोरजों, आङो मैयाहायबो मा गाज्रि रायज्लायहरदों, नों बेखौबो खिन्थु नोङो होनांगौ। गावखौ मोजां दिन्थिनानै आंखौहाय बेफोरबादि गाज्रि, आंनि केरेक्टारखौ गाज्रि होननानैहाय दिन्थिनो नों दानाजा।